बे बाराव 2021 मायथाइनि लाइमोन आयदायाव साहित्य एकाडेमि बान्थाखौ मोनदों जिउ गोनां सह मुंनि खन्थाइ बिजाबनि थाखाय गौतम दैमारिया। बिथाङा आथिखालाव रङिया कलेजनि बर' बिफाननि फोरोंगिरि महरै खामानि मावगासिनो। मख'जाथावदि बिनि सिगाङावबो रङिया कलेजनि बर' बिफाननि फोरोंगिरि रुजाब मुसाहारिया लाइमोन आयदायाव साहित्य एकाडेमि बान्था मोनखांबाय। साहित्य एकाडेमि बान्था मोननायनि बिथिङाव गौतम दैमारिया ओरैबादि बुङो। साहित्य एकाडेमि 2021 लाइमोन बान्था दा बेनि थाखाय आंखौ सायख'दों। आं थारैनो जोबोर गोजोननाय मोनदों। आं माब्लाबाबो सानाखैमोन जे आंनि खन्थाइ बिजाबा साहित्य एकाडेमि बायदि मोनसे मानगोनां बान्थासिम सहैनो हागोन। थारैनो बेयो आंनि थाखाय मोनसे सारप्राइज आरो आं गोसोआवहाय जोबनो गैयै गोजोननाय मोनदों। बेनि थाखाय आं साहित्य एकाडेमिनि गासै मावथिफारिया लोगोसे जुरि सोद्रोमा बिथांमोननिसिम साबायखर बावहरो नोंथांमोननि गेजेरजोंनो। लोगोसे रङिया फरायसालिमानि सारमोन, बिफाननि सारमोन, लोगोसे आंनि मोजां हास्थायगिरि गासैबो बिथांमोननिसिम आं नोंथांमोननि गेजेरजोंनो साबायखर बावहरो। गौतम दैमारिया लाइमोन आयदायाव साहित्य एकाडेमि बान्था मोननायाव रङिया कलेजजों लोब्बा थानाय बयबो सुबुङा गोजोननाय आरो गोग्गानाय मोन्दों होननानै फोरमायो लोगो फोरोंगिरिफोरा। जों बर' बिफान हिसाबै जोंहा गौतम दैमारि बिथाङा साहित्य एकाडेमि जि जिबा पुरस्कार बेखौ मोननायाव जोंहा जोबोद गोजोननाय दङ। आरो बिफान हिसाबैल' नङा, जोङो इन्टायार रङिया कलेजनिफ्रायनो जोङो जोबोद गोजोननायखौ दिनैनि बे निउसनि गेजेरजों आं फोरमायो। जोंनि फरायसालिमानि सासे लोगो फोरोंगिरि गौतम दैमारि बिथाङा साहित्य एकाडेमिनि जुब पुरस्कार बान्था मोननो हादों। बिथांनि बे बान्था मोननायाव जों फरायसालिनि फोरोंगुरु आरो फरायसा लोगो बिथांमोन बा गासैबो रंजानाय मोन्दों। बिथांनि जा जिउ गोनां सह खन्थाइ बिजाब, बे खन्थाइ बिजाबखौ बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला 2019 मायथाइयाव पुर्बायन पाब्लिकेसनजों फोसावदों। आरो बे बिजाबाव गासै 70 खन्थाइफोर दङ आरो बिनिनो दोंसे खन्थाइ जिउ गोनां सह, बेनि मुङैनो बेनि खर'सा मुंखौ बिथाङा होदों। आरो बेहाय जा सानस्रिफोर बेरखांदों बिथांनि खन्थाइयाव, जे बर' हारिनि थामोनथानि थाखाय बर' हारिया आइडेन्टिटि क्राइसिसआव गोग्लैना थानाय, बे हारिखौ फोसाबनो थाखाय माहारियारि आफादफोरा जायफोर सोमावसारनाय लाबोदोंमोन, बेफोर सोमावसारनाय गासै बिथिंफोरखौ बिथाङा नोजोर होदों। साहित्य एकाडेमिया फोसावनाय लाइमोन साहित्य एकाडेमि बान्था, बे बान्थाखौ मोननो हानाय रादाबखौ मोननाय लोगो लोगो आं जोबोर गोजोनदों। मानोना बिथाङा आंनिनो फोरोंगिरि लोगो। कलेजर बर' ডিপাৰ্টমেণ্টৰ এছিষ্টেণ্ট প্ৰফেচাৰ গৌতম দৈমাৰী আমাৰ মাজলৈ সুনাম কঢ়িয়াই আনিছে। এই বছৰৰ সাহিত্য একাডেমীৰ বড়ো ভাষাত যুৱ এৱাৰ্ড পাই আমাৰ গৌতম দৈমাৰীয়ে আমাৰ কলেজলৈকে সুনাম কঢ়িয়াই আনিছে। फोरोंगिरिफोरजों लोगोसे रङिया कलेजनि फरायसाफोराबो गावसोरनि सासे फोरोंगिरिया साहित्य एकाडेमि बान्था मोनबावनायाव रंजाखांनायजों लोगोसे गोग्गानाय मोन्दों होननानै फोरमायो। रङिया कलेजनि बर' बिफाननि सार गौतम दैमारी बिथां सारा साहित्य एकाडेमि लाइमोन बान्था मोननायनि थाखाय बिथांखौ बरायनाय जाबाय। आरो जों जोबोद गोजोननाय मोन्दों दि जोंनि फरायसालिमानिफ्राय जोंनि बर' डिपार्टमेन्टनि सारा जे बिदि बान्था मोननायनि थाखाय। निउस डेस्क, समनि रादाब।